APSC exam होनानै अफिसार जानो हाथारगोन मानो जानो हाथारगोन it's not that I'm not going to say that but खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर मानगोनां आं स्क्रिनाव माखासे लादों नोंथांमोना इजिलि बुजिनो हानाय बायदि दिनैनि भिडिअआ जाहैगोन मानगोनां प्रमद बर' सारनि माखासे खामानि मावनाय आं मैया माखासे फ्लेगशिप स्किमनि सोमोन्दै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बेनिफिट अफ दिस बेफोरनि सायावहाय आं नोंथांमोननिजों दिनै मोनसे स्किमखौ लानानै आङो नोंथांमोननि गेजेरावहाय मोजां गुड निउज बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय अब्लाबो फिन खेबसेबाव आं नोंथांमोननो बे बाथ्राखौ फोरमायनानै आङो एसे बाथ्राखौ एसे क्लियार खालामनो सानबावदों दिनै आं बिनि सोमोन्दै गोबाङानो बुंबाय थायो रायजो राजाफोर नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै जोंनि लाइफखौहाय माखासे मा होनदों क्लियार खालामना लानांगोन जों मा जानो लुबैयो दिनै मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय माखासे बिग एचिभमेन्ट फर बिटिआर गभर्नमेन्ट बेनो जाबाय APSC मेन एग्जामाव क्लियार जादों 16 जन सुबुङा गासै 27 सुबुङा मा होनदों एग्जामखौ होदोंमोन नाथाय बिनि गेजेराव मेन एग्जामखौ क्लियार खालामदो दे मेन एग्जाम एबार बायबानि जासिगोन गोबां बर' सुबुंफ्रा एबारनि बाराव 100 जननि बारा 130 ना मा होननाय खोनादों नंगौना नंजोबा बेखौ मिथिला खिन्थु 100नि बारा बर'फोरनिफ्राय एबारनि गेजेराव APSC मेन एग्जामखौ पास जादों रायजो राजाफोर दानियाबो खोथाया जाहैबाय थांनाय हाग्रामा महिलारि सारनि सरकार समावहाय जों दिनै बेबायदि जे सावरायनो मोनदों दिनै बेबायदि सावरायनो मोनगोन ना मोनाखैमोन बिग कुइसन बेयो मोनसे दिनै आं बेवहाय माखासे बाथ्राखौ मोनसे गुड निउसजों लोगोसे आं मोनसे कम्पेरिजन खालामदों मानो होनबा कम्पेरिजन खालामनाया इट इज भेरि इम्पर्टेन्ट टु पिपल रायजो राजाफोरनि थाखाय पाब्लिकनि थाखाय जे बोरैहाय बुजिनांगोन बोरैहाय बुजिनो जे जों बबे सरकारा जोंनि थाखाय साबसिन दिनै 16 जन बेवहाय मेन एग्जाम APSC मेन एग्जाम क्लियार खालामनायखौ जों नुनो मोनदों नाथाय बे 16 जननि गेजेरनिफ्राय जों सासेबो मोननो हागौ सानैबो मोननो हागौ बा मोनाबो जानो हागौ नाथाय जों जुदि मोनाब्लाबो नाथाय जोंनि जे बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि फरायसाफोरनि थाखाय जोंनि फिसाला जोंनि फंबाय जोंनि बिबोनांफोरनि थाखाय जोंनि बियादैफोरनि थाखाय बे 2 बोसोरनि 2.5 बोसोरनि गेजेरावनो जे मोनसे मा होनदों बेबायदि फरायसाफोरनि थाखाय थुलुंगा होनानै होदों बे बिराद गिदिर बाथ्रा दिनै 17 बोसोरनि गेजेराव 2 इयार्सनि गेजेरजों जों कम्पेरिजन खालामोब्ला जों बेखौ नुनो मोनगोन रायजो राजाफोर दिनैहाय मानगोनां प्रमद बर' सारा बड'फानि थांखिफोरखौ लाखिनायजों लोगोसे बड'फानि थांखिखौ केरि अन लाखिनायजों लोगोसे ससाइटिखौ बोरैहाय डेभेलपमेन्ट खालामलांनो नांगौ बेखौ बिथाङा गोख्रोङै मिथिगौ बेनिखायनो एजुकेशन सेक्टरखौ मोजाङै नोजोर होदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरा गोबां थुलुंगा मोनदों बे नङाखि जोंनि फरायसाफोरा माने डाइरेक्टलि APSC एग्जाम होनानै अफिसार जानो हाथारगोन मानो जानो हाथारगोन इट्स नट दैट आइ एम नट गोइं टु से दैट बाट इनफ्लुएन्स जागोन आरो बिनि गेजेराव इन्सपिरेसन जागोन मोटिवेट जागोन जे आं नेक्स्ट ट्राइ खालामबावनोसै नेक्स्ट ट्राइ खालामबावनि आं APSC आं ट्राइ खालामबावनि आं IAS अफिसार जानो आं IPS अफिसार जानो आं सासे मा होनदों गिदिर अफिसार जानि बर' कमिउनिटिसनिफ्राय बर' जाथिनिफ्राय बे मोनसे थुलुंगा बे थुलुंगाखौ मानगोनां प्रमद बर' सारा केरि अन खालामदों रायजो राजा नोंथांमोन केरि अन खालामदों आरो बे बिराद इम्पर्टेन्ट जोंनि मा होनदों फरायसाफोरनि थाखाय जोंनि फरायसुलिफोरनि थाखाय नाथाय जोंनि बिमा बिफाया बेखौ बाथ्राखौ बुजिनांगोन नाथाय सोरबा पलिटिक्सनि लाबालाबनि थाखाय नोंथांमोननि न'खर न'खर थांनानै मानगोनां प्रमद बर' सारनि बेबायदि खामानि मावनायखौ खोमायाव बायदिसिना बुङोब्ला नोंथांमोना बे माखासे 17 बोसोरनि गेजेराव 2 इयार्सनि गेजेर जाय 2 इयार्स जायाखै आं 2 इयार्सखौनो हमबाय 2.5 बोसोर बारबाय देबारु बिनि गेजेराव जे खामानि मावनानै नोंथांमोननि सायाव देखायदों बेखौ नोंथांमोना एसे नोजोर हो बेवहाय दे जोंनि फरायसाफोरखौ नोंथांनि फिसाज्ला नोंथांनि फिसाजो नोंथांनि बिनानाव नोंथांनि बिबोनां बिसोरखौ जे बेबायदि IAS IPS जानो थाखाय जे थुलुंगा होनाय बिथांमोनखौ सरखारनिफ्राय बाजेट दिरुननानै मोजां माने जिउ जानो हाथों बा मोनसे मोटिवेट जाथों आरो बिनि गेजेराव आरो पास जाथारोब्ला सासे अफिसार जायोब्लाथ' जोंनि थाखाय गोबां मोजां खौरां नाथाय बे मोनसे थुलुंगा बे थुलुंगाखौ दिनै मानगोनां प्रमद बर' सारा होदों दिनै APSC मेन एग्जामाव 16 जन सुबुङा क्लियार जादों दिनै अल आसाम नाङैब्ला 130 जननि बारा होनना बुंदों 100नि प्लास नङा होमबा स' बिनि गेजेराव बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय बा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय 16 जन सुबुङा मदद होनायनि गेजेरजों मा मेन एग्जामखौ क्लियार खालामदों एबार बायबा नङा होमबा स' बेनि गेजेरजों जुदि फाइनाली
जोंनि फरायसाफोरनि जि मोनसे मानदों जे गोसो जानानै बेयावहाय जे बिथांमोना एन्ट्रेन्स एग्जाम होनानै कोचिं लानानै दिनै मेन एग्जाम क्लियार खालामलायनो हानाय बैसोर सुबुंफोरा जुदि पास जामारोब्ला अब्ला बि जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे गिदिर एचिभमेन्ट आरो रायजो राजाफोरनि नाथाय बेफोरखौ नोजोर होनांगोन रायजो राजाफ्रा दा बे गोरोन्थि मावनायखौ नुदों नामा मानगोनां प्रमद बर' सारा जे बेबायदि खामानि मावदों ना होमबा मानगोनां प्रमद बर' सारा बेबायदि जे एसेबां गिदिर जोंनि फरायसाफोरनि थाखाय नोंनि फिसाला फिसौजोफोरनि थाखाय जे एसेबां गिदिर मोजां खामानि मावदों बे गोरोन्थि नामा दिनै हयथ' नोंनि न'खराव सोरबा बेबायदि एग्जाम होनो हानाय फरायसा माने बा गथ' गथाय गैया जानांगौ नाथाय गुबुननि न'खरावथ' बेबायदि गथ' गथाय दं जायफोरा एग्जाम होनानै बेबायदि 16 जन मेन एग्जाम क्लियार खालामलायनो हालायनाय हा बे गोरोन्थि नामा कुइसन बे आं बेखौसो दिनै हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोरनि गेजेराव बेबायदि मोनसे ब्रेकिं निउस होलायनो हालायनाय गिदिर मोनसे बेनारावहाय सिथाबनानै बयनिबो सिगाङाव पाब्लिसिटि खालामलायनो हालायनाय बेबायदि मोनसे खामानि मावदों नामा बिटिआर फान्डनि गेजेरजों बिटिसि फान्डनि गेजेरजों सरि आरो बेनि गेजेराव नोंथांमोननि सिगां बे बाथ्राखौ बुंनो सानदों नोंथांमोननि सिगां गले गले बुंगासिनो दं स्टेटनि फान्ड सेन्ट्रेलनि फान्ड आरो बिटिसि डेभेलपमेन्टनि थाखाय फैनाय रां डिफारेन्ट रायजो राजाफोर दा दिनै बेवहाय आं मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननो सिगाङाव गले गले बुंबाय थायो बिटिसिनि फान्डजों हाग्रामा महिलारि सारा मा खालामखो बिटिसिनि रांजों हाग्रामा महिलारि सारा मा खालामखो नोंथांमोना कमेन्टआव नुनो मोनगोन माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ आईटी सेल बिथांमोन बिपिएफ आईटी सेलफ्रा ओरै थोरै हेन टेन है नों बांद्रायबाय ओरै थोरै नाथाय नैबे बाथ्राखौ सोंनाया गोरोन्थि नामा जे बिटिसि फान्डजों मा खालामखो नाथाय मानगोनां प्रमद बर' सारा 2.5 बोसोरनि गेजेराव बेसेबां स्टुडेन्टफोरखौ थुलुंगा होनानै एपीएससी एग्जाम होनो हालायनाय सोरखौबा डक्टरेट जानो थाखाय माने डक्टर जानो थाखाय इन्जिनियार जानो थाखाय जे माखासे सुबिदा होदों बिटिसि फान्डनि रांजों बे गोरोन्थि नामा मानगोनां रायजो राजाफोर एसे सानदो अननानै एसे सान 17 बोसोरनि गेजेराव बेबायदि दिनै आं बुंनानै होलायनो हालायनाय माबा मोनसे निउस दं नामा दिरुननानै हरबानो जाबाय 17 years versus 2 years मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार आरो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय सरकार बेसेबां आन्थोर बेसेबां माने डिफारेन्स बिथाङा गोबां बिटिआरनि फान्ड एसेल' फैयो बै रांजोंनो बेसेबां खामानि मावखो बिथाङा 2.5 बोसोरनि गेजेरजों बड'लेण्ड पिग मिशन होन मा होनदों सीड मिशन एग्रिकालचार सीएम सुपर 50 मिशन बड'फायुन सुपर 50 मिशन पीपल हप्स पीपल प्लेन अनसाय बिथां माने मानोब्ला गियान सोरां बिथांखि आइ अनसाय बिथांखि लेन्ड मेला बायदि गोबां जोंनि बर'फोरखौ थुलुंगा होनो थाखाय मोनसे प्रग्राम खालामबाय दिनै हाग्रामा महिलारि सारनि 17 बोसोर खुंनाय समाव गेजेराव डिउरिं हाग्रामा महिलारि सारनि गभर्नमेन्ट रुल खालामनाय बै समाव जों बेबायदि मोजां फिथाइ जों नुनो मोनबोदोंमोन ना बिथाङा 17 बोसोर खुंदों एसे डिफारेन्सखौ जों नोजोर होनांगोन लेट्स टक अबाउट पलिटिक्स नङा होमबा स' आपकामिं डेसआव आं नोंथांमोननि सायाव बेबायदि माखासे बाथ्रा लाबोबाय थाबावगोन दिनैनि थाखाय थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय बेदिनो आं आपल'ड खालामगोन नोंथांमोना मोजां मोनबा भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय नाथाय आं नोंथांमोननि सिगां बुंनो सानदों हाग्रामा महिलारि सारा बहा दं गभर्नरा जेब्ला सनितपुर आरो बिसोरना डिस्ट्रिक्टखौ माने साइन खालामनानै नटिफिकेसन होबाय इनक्लुजिं गामि सोसननायखौ हाग्रामा महिलारि सारा 110 जौखोन्दो हाबा जाया ओरैनो नाटक बायदिसिना बुंबाय थादोंमोन बेबायदि बुङै रायजो राजाफोरनि गोसोजों गेलेबाय थादोंमोन नाथाय बे समाव बिथाङा बहा दं रायजो राजाफ्रा बिथांनि जे बुंनाय रावखौ दिनै मानदों मा बुङो बिथाङा दिनै बिथाङा 110 जौखोन्दो बड'लेण्ड जाया होननानै बुंदोंमोन नाथाय दा बहाबा खारनानै दं नामा बहा दङ मा खालामदों बेखौ रायजो राजाफ्रा नागिरदों थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ